दिनै 29 जुलाइ थामहिनबा मुलुगनां मोसा सान दिनै 50 बोसोराव आबुङै टाइगार रिजर्व फरेस्ट महरै आगान होनायनि लोब्बायै बाक्सा जिल्लानि मानास हाग्रामायाव मुलुगनां मोसा सानखौ फालिनाय जायो। दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारियावनो बाहागो लाफैदों आसामनि रायजो बेंगिरि गुलाब सान कार्तिराया। बेजों लोगोसेयैनो बिटिआरनि गाहाय प्रमद बर', केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म, बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो गोबां बिबानगिरिफ्रा दिनैनि मुलुगनां मोसा साननि हाबाफारियाव बाहागो लायो। मख'नो गोनांदि मुलुगनां मोसा साननि लोब्बायै टाइगार रिजर्व फरेस्ट महरै फोसावनायनि दिनै 50 बोसोर आबुं जानायनि लोब्बायै बाक्सानि मानासाव खुंफुंनाय गेदेर हाबाफारियावनो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। रायजो बेंगिरिया बुंदों भारतनि आरो मुलुगनि गेजेराव मानास हाग्रामाखौ साबसिन जौगानाय खालामनो थाखाय गासैबो खामानि मावनांगोन। बेजों लोगोसेयैनो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आबो मानास हाग्रामाखौ रैखाथि होनायाव ओनसोलनि गासैबो हारि हारिसाया नोजोर लाखिनांगौ होननानै बुङो। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआबो बुंदों बिटिआर सरकारा माहारियारि मानास हाग्रामाखौ जौगाखांनायनि फारसे गोख्रै खामानि मावगासिनो दं। बिथाङा बुंबावदों मानास हाग्रामा ओनसोलाव सुरां सिखारि बांनायाव माखासे सुबुंनि आखाइ दं। सुरांफोरनि हेंथायै हाग्रा बिफाना गोख्रों एक्सन लागासिनो दं होननानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआ बुंबावदों। वर्ल्ड टाइगार डे आमार मानासत इटु ऑब्जार्व करा होइसे आरो आजिर दिनते आमार मानासत जिटु बाघर संख्या किमान हल हिटु महामहिम गवर्नर द्वारा घोषणा करा होइसे आरो आपनालोके सबे देखिबोले पाले जे आमार तात बाघर संख्या 57 माने 57 टा हल आरो हिटु बहुत स्पीडत ग्रोथ होइसे लास्ट 10 बছৰত आरो আজি আমি सबे गम पाऊँ गोटे विश्वत हाइएस्ट जी टाइगार हिटु भारतते आसे आरो भारতৰ प्रधानमंत्री डांगरियाय इयात टाइगाৰৰ जी संख्या बाढ़ार कारणे बहुत बेसि गुरुत्व दिसे आरो আজি वर्ल्ड टाइगार डे प्रधानमंत्री डांगरियाय खूब भाल मेसेज आमार भारतबासी आरो विश्वबासीक दिसे आरो तेखेते खूब सुंदर कथा কৈছে जे जत बाघ থাকিব তাত जंगल बासी থাকিব जत जंगल बासी থাকিব তাত बाघ থাকিব পাৰিব आरो बाघ आमी সকলোৱে জানো যে आमार भारতৰ नेशनल एनिमेल सो ही कारणे यार एटा मुहूर्त आरो एटा आसे आरो मानास जी वाइल्ड लाइफ सेंचुरीत আজি आमी आमार फरेस्ट डिपार्टमेंट आमार बिटिआर सरकार सबे मिली पेলাই हिटु आमी ऑब्जार्व करिछु। मैं आजिर तारिखत आमार मानास जी अभयारण्य हिटु बचाई रखार कारणे এই অঞ্চলৰ সকলো জাতি জনগোষ্ঠী এই অঞ্চলৰ NGO आमार फरेस्ट डिपार्टमेंटर निरंतर काम करि থকা সকলো বিষয়াসকলক धन्यवाद जनाइछु आरो अनागत दिনত এই मानास सेंचुरीটো যাতে ওয়াল মেপত আনিব পাৰা যায় যেনেকৈ আমাৰ মহামহিম ৰাজ্যপাল ডাঙৰীয়াই কৈছে আমি সকলো ইয়াত যাতে কন্ট্ৰিবিউট কৰে ইয়াৰ কাৰণে মই সকলোকে অনুৰোধ কৰিছো। মানাস ৰাষ্ট্ৰীয় উদ্যানত বহুত বেছি বাঢ়া নাই কিন্তু লাহে লাহেকৈ আকৌ কোনোবা নহয় কোনোবা তেনেকুৱা আৰম্ভ হৈছে। সো এইটো আমাৰ সকলো আমি ইয়াত চেষ্টা কৰি আছো যে হিটো কেনেকৈ আকৌ 100% ইটো আমি জিৰো ডাউন কৰিব পাৰে কোনো এটা সুকাৰি যাতে ইয়াতে তেনেকুৱা বাঘ মাৰিব নোৱাৰে গড় মাৰিব নোৱাৰে ইয়াৰ কাৰণে আমি আমাৰ চৰকাৰৰ তৰফৰ পৰা আমাৰ ডিপাৰ্টমেন্টৰ লগত একেলগে মিলি কাম আৰম্ভ কৰিছো আৰু তাত আমাৰ যিখিনি ইয়াত সিভিল সোসাইটি অৰ্গেনাইজেশ্যন আছে আৰু ইয়াত যিখিনি আমাৰ জনগোষ্ঠী আছে সকলোৰ পৰা আমাৰ সহায় বিচাৰিম আমি। কাজিৰঙা আৰু মানাসৰ সক মানাসটো হল বহুত আগতে ওয়াল মেপত আছে আৰু বড়োলেণ্ড অঞ্চল আপোনালোকে সকলো জানে বহুত বছৰ অলপমান মানে এটা হিংসাত্মক পৰিৱেশ আছিলে ইনসিকিউৰিটি আছিলে মানুহবিলাক নিৰাপত্তাহীনতাত ভুগি আছিলে তো সেই কাৰণে ইয়াত যেনেকৈ কাম হ'ব লাগে তেনেকৈ হোৱা নাছিলে কিন্তু লাহে লাহে যেতিয়া শান্তি আহিল এতিয়া খুব ভাল পৰিৱেশ আহিছে কাম কাজ আৰম্ভ হৈছে গতিকে মই আশা কৰোঁ অতি কম সময়ৰ ভিতৰতে মানাস वाइल्ड लाइफ सेंचुरीটো वर्ल्डर मेपत आহি যাব। दिनै 50 बोसोर जाबाय जोंनि टाइगार रिजार्व फरेस्ट डिक्लेयार खालामनाया भारतआवहाय 1973 मायाव डिक्लेयार खालामदों दिनै 2023 मायथाइ गतिके बे 50 बोसोरनि जा मुलुगनां बा ट्राइबेल जि माने टाइगार प्रोटेक्शननि जा मोनसे फोसावथाय बे फोसावथायखौ जोङो मानासाव खुंनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो स्पेसियली जोंनि बे हालामनि रायजो राजाफ्रा
जिब जुनारजों 100% लोब्बा थानायनि थाखायनो थांनाय 20 बोसोरनि गेजेरावहाय गोबां टाइगारा जोंनावहाय जोनोम जादों आरो बे टाइगारा बांनायनिफ्राय बांगासिनो दङ मोसाया बांनायनिफ्राय बांगासिनो दङ जायनि जाहोनाव मोसा बांनायजों लोगोसे जिब जुनार बांनायनि फोरमानखौ जोङो होनो हानाय जादों माखासे फाइनान्सियेल प्रब्लेम जोंहा दं मानोना BTC बायदि मोनसे फिसा काउन्सिला मानास बायदि बेसेबांबा गिदिर 700निख्रुइबो बांसिन स्क्वायर किलोमिटार हालामखौ 800निख्रुइबो बांसिन स्क्वायर किलोमिटार 850निख्रुइबो बे हाखौ संरैखा होनाया एसे गोरलै नङा मानोना जोंना राङानो खोब एसेल' अब्लाबो जोंनि सरकारा हानाय माने नाजागासिनो दङ आरो सेन्ट्रेल फान्डनिफ्राय जा मोनो बेनि गेजेरजों मेनेज खालामनो नाजागासिनो सलार फेन्सिं होनायखौनो बावै नाथाय होनाय जायाखै गोबां सलार फेन्सिंआ सोलिगासिनो दङ माखासे मेरामति दङ प्लेन्स एरियानि मानसिफ्राबो रायजो राजाफ्राबो एसे हेल्प खालामनांगोन हाग्रा हुखा जायोब्ला बेखौ दानना होनायनि दायित्वखौबो प्लेन्स एरियानि रायजो राजाया लानांगौ लागासिनोबो दङ अब्लाबो माखासे अफिसारफोरजों बुजाफोरा खम जानायनि जाहोनाव हयथ' माखासे गोरोन्थि जादों खोमा बेखौ जोङो सुद्रायनो थाखाय नाजागासिनो दं सिखारिखौ बांनायावहाय माखासे मानसिनि आखाइ दं आरो बेखौ एक्सन लागासिनो दङ आं बावैसोनि उनावनो नोंथांमोननो बे बुस्थुखौ क्लियार खालामनानै होगोन गभर्नरा दिनै फैना मा फोरमायदों मानासनि बागै गभर्नराथ' गोजोननाय मोनदों जेरावहाय वर्ल्ड हेरिटेज मोनसे साइट बियो मानासआ गतिके जोंनि भारतनि बे मोनसे फिसा काउन्सिल BTR काउन्सिलावबो जे वर्ल्ड हेरिटेज मोनसे दङ बेनि गेजेरजों जों पृथ्वीखौ फोथांना लाखिनो हानायनि मोनसे राहा लामा दं बेखौ फोरमान होदों आज का दिन ग्लोबल टाइगर डे है 29 जुलाई को सारा देश और दुनिया टाइगर डे के रूप में मनाता है और टाइगर हमारे मानव जीवन से कितना जुड़ा हुआ है मैं सोचता हूँ कि यही एक ऐसा दिन है जो टाइगर डे के नाम में केवल हिंदुस्तान में नहीं दुनिया में मनाया जाता है और देश के प्रधानमंत्री इसको ऊंचाई देने के लिए फ्रांस से टाइगर लेकर के मध्य प्रदेश के जंगल में लाके छोड़ा उसके बाद लोगों को लगा कि टाइगर का कोई विशेष महत्व है यहाँ की जो मानस की जो ये सेंचुरी है इस सेंचुरी में भी इसकी संख्या एकदम ग्रोथ हुई है और 57 इस समय है और भी वाइल्ड लाइफ है इसमें लगभग 4200 से अधिक एलिफेंट हैं यहाँ जो है ना बफेलो है बहुत बड़ी संख्या में 1700-1800 संख्या में कई प्रकार के हैं लेकिन इसको और अधिक डेवलप किया जाए तो काजीरंगा के कंपैरिजन में जो टूरिस्ट काजीरंगा आता है वो इसलिए आता है कि वर्ल्ड के मैप पर काजीरंगा चला गया है हम भी इसको मानस को वर्ल्ड के मैप पर कैसे पहुँचाएँ किस माध्यम से पहुँचाएँ उसके लिए प्रयत्न करें और आज सौभाग्य से यहाँ की जो अपनी टाइगर की यह जो सेंचुरी है इसको 50 वर्ष पूरा हो रहा है 1973 में शुरू हुआ है आज 50 वर्ष का मतलब उसकी गोल्डन जुबली है उस गोल्डन जुबली के अवसर पर इस क्षेत्र के निवासियों को मेरी ओर से बहुत बधाई कि यहाँ निरंतर टाइगर की जिस प्रकार से ग्रोथ हो रही है ये इस क्षेत्र के इस टाइगर प्रोजेक्ट को बहुत ऊपर उठाएगा थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ ईस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ ईस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रीमनि थाखाय रौतानि नर्थ ईस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इंजिनियारिं मेडिकल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सलाद लानो हागोन